हायना। एबारनि दिवालीखौ बारा गोगोम मोनासै हायना। औ हाय मामा, बे कर'नाया बिराद जारला खालामथारबाय एकदम मानसिफोरखौ, एकदम ओरैबो जाया हरैबो जाया खालामथारबाय। बम गावनोबो मोनला आरो हनै फुजाफोरबो खालामनो मोनला। दाहालागै फुजा जानाय मोनब्ला, मेलाफोर जानाय मोनब्ला जोंहाबो बिराद मोजां मोजां देलायनानै मेला जाहैनो हागौमोन ना लोगो। नंगौथ' आरो, मेला जाहैनो मोनगौमोन, दाउनि खेला गेलेनो मोनगौमोन, ओमफ्राय मा होनो बेखौ, दाउ खेला, हांसो खेला गेलेनो मोनगौमोन आरोना। आंथ' बिदिखौ गेलेखाया मोनखायाबो। आं खालि मा गेलेगौमोन मिथिगौ? मा गेलेगौमोन नोंहालाय? बे ओरै गिदिंग्रा सोरखियाव गिदिंहोग्रा फैसा खेलाखौनो गेलेगौमोन आरो फैसा मोननायनि। नङाहाय मा, आं बेखौ गेलेयामोन। आं मा गेलेगौमोन मिथिगौ? बै दालाय सोरबा सोरबा ओरैबायदि खेला होयोना, मा होनो, दालि ओमफ्राय थाव गुबै, साबुन बिदि खेला होयोना। आं बेबायदि खेलाखौ गेलेनानै ओरैबायदि साबुन, दालि, थाव गुबै लाबोगौमोन ना, बोसोरसे थांखांनाय गेलेखागौमोन आङो फाग्लि। बेबायदि साबुनफोरा, दालिफोरा बेसेबां दाम जाखो नोङो मिथिगौ? आयै बाबा, नोंना आलदाथारहाय मा, दालि थावखौलाय मानोसै? बेफोरलाय माथो न'आवनो थाखायो, नोंसिनि बाबामोनानो माथो लाबोखायो बेखौलाय जोब्बालाय। आंनिबा मा गेलेगौमोन मिथिगौ? फैसा खेला गेलेगौमोन आङो, ओमफ्राय दाउदै खेला गेलेगौमोन आङो। दाउदैखौ ओरैबायदि बुरजा लाबोगौमोन आङो, सानफ्रामबो माने फुङावहाय दैनै दैनै रुना जाबाय थागौमोन आङो। ओमफ्राय फैसा खेला गेलेबाथ' फैसायाथ' मोनबाय थाबाथाय एरखागोन ना। 10 थाखा होबा 20 थाखा मोनगोन, 20 थाखा होबा 50 थाखा, 60 थाखा बिदि मोनगोन आरो ना। आं बेखौसो गेलेगौमोन आं, नोंनि बायदि दालि दुलिखौ गेलेथाराहां। ओरैनोबाबो दालि जाखाथारा आङो। आं गेलेया जुवाखौ, आं गेलेनोबो रोङा बिदिखौ। आंहा दालि, थाव गुबै, साबुन, निरमा बेफोरखौसो गेलेना लाबोजोबगौमोन। साबुन मोनबा मोदोम फुनो हाबाय, निरमा बायदि सुनो हाबाय, थावा जाहैबाय ओंखाम ओंख्रि संनानै जानो हाहैबाय आरोना। दालियाथ' जेनेबा सानफ्रामबोथ' जानाय जाया नालाय, मालाबा मालाबा मोनगोन आरोना। नों 10 थाखा गारनानै नों जुदि दालि एक सेरसे आरो 10 थाखा फैसा होनानै जुदि 1 लिटार थाव मोनोब्ला नों साननानै नायब्रा। ओमफ्राय नै खोनासं, 10 थाखा होनानै नोङो 10था साबुन मोनोबा नोंहा बेसेबां लाब दङ? आंहा बेफोरखौसो मोजां मोनथारो, बिदिखौसो गेलेयो आङो। आगोलावबो थांनाय बोसोरावबो आं जि बिराद मोनखांखाबाय आं बेबायदि गेलेनानै। जोंहा बेनो बेबायदि फुजानि गेलेनानै मोननाय बुस्थुआनो जोंना बोसोर फिराय गुलायथारदो। जोंना फंबायमोनहाबो जि बुरजा बुरजा मोनबोखादोंना बिदिखौ। नंगौ नामा? जोंहाबो फंबायमोना मोनबोदोंमोनहाय, माबा बाल्थिं, गामला बेबायदिसो मोनबोलाबायो। ओमफ्राय बेबायदिखौ लाबोलाबायालाय जोंनिया। ओमफ्राय दुलुरमोना फैदोंनिया दाबो फैया। मानसिफ्रा गोदाव सोरावसो। दहायनो लिंहरखाबाय बिसोरखौ दिथिरि, दिनै एसे सख्रा सावनो होननानै लिंहरबाय, दाबो फैया मानसिफ्रानो। बहुद थाबोखोलाय दा? दहायनो फन खालामबाय आं थाब फै होननानै। दा मोनाबा एकदम गोजांनायजों मागोजों बागो होननानै बुंबाय आङो, दाबो सफैया मानसिफ्रानो, आवसाव गोजासो। बाय दावि, नोंना लेहेंगाखौ बिराद मोजां नुदोंहाय। माहा बायनाय नोङो? बबे दखानाव बायहैनाय? माबाहाय, आङो बेखौ एमाजननिफ्राय लादोंमोन आङो, खम दामावनो मोननायखाय। दाख्लैहाय दखानावबो शपिं मलफोरावबो थांनाय जायाखै नालाय, ओंखायनो आङो एमाजनावनो लाबाय आरोना। माबायदि नुदोंथाय? मानसियाबो गोसोमजों गस्लायाबो गोसोमजों समायदोंना समायाखै रे? बेखौ लालाबायबाय आं। नोंनिखौसो मालाय जि मोजां नुदों, मानसि गुफुरजों गस्ला गोजाजों जि मोजां समायखादों। ओमफ्राय नों गोजांदों ना गोजाङाखै दे बिदि गस्ला खायखोन्दा गाननानै? ए, आंनिया, आङो बेखौ माबायाव लादो, फ्लिपकार्टआव लादोंमोन आङो। अफाराव होदोंना, ओंखायनो अफाराव होनायखाय बेखौ आङो फ्लिपकार्टआवनो लानाय जाबाय आरोखि। माबायाव नायखायाव नायदोंमोन आङो, ओमफ्राय बिराद दाम दामखा। ओमफ्राय दस्रा माबाफोरावबो नायदोंमोन आङो, बिराद दाम दाम नुनायखाय आङो फ्लिपकार्टआव एसे खम रेटआवनो मोननायखाय बेखौ लानाय जाबाय आरोखि। आङो माबायदि नुखौथ' लालाबायबाय आं जानला मानलानो। आंना बारा साइज सुइसबो नांलायलाया, जेखौ फसायो बेखौनो लाखायो आङो। फाग्लिसो, बासिनोथ' रोंखाया। नोंनालाय माथो बयफ्रेन्डआ बिराद मोजां मोजां साइज साइज गस्ला बायनानै हरनो रोंथारगौलाय, ओमफ्राय एबार मा हराखै नामा? हरदो हरनाया, ओमफ्राय बे हरनायखौ गानथ'वासै आङो। मा हरनो बेलाय? कुर्तिसो हरो, बिदि गस्लाखौनो गानजानो सुखुवा। खालि कुर्ति, दख'ना बेफोरखौल' गाननो थिनो। ओमफ्राय बेखौ हले आं बेखौ खोन्थायाखै दे, बेनो लादों ना मादों खोन्थायाखै आङो। आं बेखौ हारसिङै फ्लिपकार्टआव अर्डार खालामनानै लादों आङो। बेनो खोन्थाबा लाहोनाय नङामोन बे गस्लाखौबो, ओंखायनो सिरि सिरि लाखोमादों आङो। दा नुबा जालायगोनसो। ओ गानबाय नालाय गानबाय आरो मा, गानखानाय गस्लाखौलाय रायोबालाय मा जाबावगोनसो ना। औहाय ना लोगो, मा जायोथाय बिसोरो? माबा हिनजावफोरखौ गस्ला खान्दा खान्दा गाननाय, जेनेबा खान्दाखौथ' बादों, जेनेबा आखाइ हाफोरबो गानजानो सुखुवा, जिन्सफोरबो गानजानो सुखुथारा। मानो बिदिथाय बिसोरो? ओमफ्राय गावस्राबो दस्रा गाननाय, दस्रा गस्लाफोर गाननाय, बे गस्ला खान्दा खान्दा गाननाय, हाफ पेन्ट गाननाय, माबा गाननायखौ गावस्रा मेगना ओरै गिदिर गिदिर जालायलायथारसै। जोंखौबा गानहोआ। ओमफ्राय आंखौथ' गानहोथारा। माबा बे लेंगा बायनायखौ मा खुनुरुखुम नारा नाथा नारा नाथा नांलाय गुलायनानैसो लादों आङो, मिथिगौ बेखौ। बेफोरखौबो। मेबा नुवाखै आङो, एसे उदै उथुमै नुजाहां जानायसो सोलायनो नागिरदोंमोन आङो दर्जियाव। ओमफ्राय मा खालामखो, रायबावोब्रा दखानावनो आंखौ लासिं सिंनो, मा उथुमै नुजालायनाय गस्ला गाननांगौ होननानै। उफाय गैया, बिदि खोबलाय खोबजासिम सुनांबाय आरो माथो खालामबावनो, लासिं सिं गैया, लाजिखादाहां। आंना बयफ्रेन्डआ जिन्स गाननायखौलाय जेबो होना, ओमफ्राय बेबायदि आखाइ खान्दा गाननाय बा हाफ पेन्ट गाननायफोरखौ एसे बाहायो आरो। हौवा मानसि नालाय, माथो बुंबावनो आरो बिसोरखौलाय, गावसोर जेखौ बुङो बेखौनो जाजानो लुबैयो। माथो खालामबावनोहाय लोगो, गावसोरनि गोसो बायदि जेनेबा गावसोर जेखौ बुङो जों बेखौनो मानिनांगौ जानानै फैबाय। दा गोसथोबाय जेब्ला खोथाफोरखौ मानियाबाबो जाया, मानिबाबो जाया, बिदि जाहैबाय जोंहा। ओरै न'नि फारसे सानोब्ला जेनेबा न'खरनि साननाय बायदियै जेनेबा खालामनो लुबैयो आरो ओरै फारसेथिं गोसथोनायखौबो सानोब्ला गोसथोनायनि खोथाखौबो मानियाबाबो जाया, बेबायदि जायो जाबाय जोङो, मिथिबाय? दा मा खालामबावनो, मोननैबो जेनेबा मानिनानै सोलिनो गोनां जाहैबाय आरो जोङो। नंगौहाय ना लोगो, जों हिनजाव मानसिया मानो बिदिथाय? ओरै गोसो बायदि खालामनो हाया, ओरै हौवानि खोथाखौबो दानो हाया, न'नि खोथाखौबो दानो हाया, बेबायदि जायोहाय ना। आं बिराद दुखु मोनोहाय, मालाबा जि मोजां गस्ला गाननो लुबैबाबो मोना, मालाबा गोसो बायदि बहायबा थांनो लुगैबाबो मोना। न'आवबो सोंनानै थां आरो ओरै बयफ्रेन्डनावबो सोंनानै थां, बयफ्रेन्डना दाथां होनबाथाय थांनो मोनला आरो। ओइ, नोंना बयफ्रेन्डआ दा मा मावो? मा मावनो आरो, मावलाबायो जेखौ मोनो बेखौनो। दासान्दि माथो गभमेन्ट साख'रि एप्लाइ खालामबाबो मोनालाय, ना गावसो रोङा, ना लिरनायासो भुल जायो, ना मासोथाय, एकदम बुजिनोनो मोना आङो। इसेबां गभमेन्ट साख'रि एप्लाइ खालामबोबाय, फरिखा हैबाय, मोनसेबो पास जाया। फरायखायानोबा बोरै पास जागोन? फां फुं फां फुङैनो दिन थाङो। देनां बिदिनो हिनजाव लाबाथाय हाजिरा मावनानैसो जानांसिगोन र', होमबासो बुजिगोन हाजिरा मावनायनि खस्थ'आ माबायदि, साख्रि मावनायनि खस्थ'आ माबायदि, अब्लासो बुजिगोन। थाखा फैसानि प्रब्लेम जाबासो बुजियो उनावसो। दालाय मा बिमा बिफानि सायाव मोनजानाय मोनलोंनाय, थाखा बिबानो मोनो आरोना। उनावहायसो जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव हिनजावनि फारसे साननाय, गथ' गथायनि फारसे साननाय, न'खर संसारनि जानाय लोंनाय बायदिसिनानि फारसे टेनसना हाबबासो, होमबासो सानसिगोन माबायदि साख्रि लानांगौमोन ना लानाङामोन, फरायनांगौ ना फरायनाङामोन, अब्लासो मिथिसिगोन आरोना। माथो बुंबावनो दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय। नायनोसै र' मा जायो, मोनगोन ना मोना। मोनबाथ' मोजाङानो, मोनाबाथ' जानला मानलाखौनो मावनानै जानांसिगोन। आंथ' सानबायसोमोनहाय लोगो, पार्लारखौनो मोनसे खुलिनोसै नामा स्रायनो। दालाय आङो मेकापबो रोंखायो, पार्लारबो रोंखायो आरो माहायबाफोर मोजां मोनसे जायगा नायनानै पार्लारखौनो मोजाङै खुलिनोसै नामा सानदों आङो लोगो। माबायदि जागोनथाय, कास्ट'मारफ्रा जागोन ना जाया? जागोनहाय मा लोगो, मानो जाया जानो? नोंहालाय माथो गासिबो रोंखाजोबखायो मालाय, मेकाप खालामनो रोङो, बिउटि पार्लारबो रोङो। ओमफ्राय अबेबाफोर मोनसे जायगा मोजां नायनानै बिउटि पार्लार मोनसे खुलिदो, बेयावनो मेकापखौबो लाफाखादो आरो माथो। ओमफ्राय ट्रेनिंबो होनो हाबाय होमबाना नोंहा, बेयावनो मालाय नोंहा मोजां इनकाम फैगोन। जों देनां फैलाबाय थानोसै बाल नोंनाव मेकाप खालामजानो हाबा जाबोला, ओमफ्राय मालाबा मालाबा ट्रेनिं खालामनो फैनोसै बाल नोंहा। मोजाङै जोंखौ लोगो हिसाबै दाम खमावनो खालामनानै हरदो मा। जागोन दे, फैबानो जाबाय। आं अबेबा मोनसे जायगा नायनानै खुलिनोसै। बयफ्रेन्डखौ बुंनानै एसे जायगा मोजां बहाबाफोर दङ खोमा खबर लानो थिननां र'। ओमफ्राय बिसोर रावसाव गोदाव सोराव मानसिफ्रा दाबो सफैया आरो दहायनो। ओमफ्राय फैनोसै फैनोसै होनै होनैनो दाबो सफैया ना माहायबासो। मानसिफ्रा स्कुटिजों सालायनोबो रोङा मोजाङै, सौग्रावलाबायनानैसो गोग्लैखोना माखोलाय। दा दाबो सफैलायो एसे गोबावनो। आंनासो हनै जेवारि सावनाया थावानो जोबगुलायनोसै, ओमफ्राय दाबो सफैया बिसोरो। हनै रायखानाय लोगो लोगो फाग्लिफ्रा जिउ गोलावथार, सफैबायानो। आयु, दासो सफैनो रोंदों आरो नोंसोरो। दहायनो थांगौ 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 होनै होनैनो दासो सफैबाय। ओमफ्राय मा बाल खालामबोखो बेयावहाय एसे गोबावनो? होद जारौमोन, गाज्रि दामोनसैहाय, गोबाव जाबोबाय। बैहाव बैसिनावहाय एसे ओरै लोंबोदोहाय, ओंखायनो गोबाव जाबोदो। फुजानि नामाव एसे ओरै लोंबोबाय आरो माथो जानो दङ बाहायलाय। दिवालि आरो दिवालि फुल मस्ति खालाम आरो गभर्नमेन्टआ फुजा खालामनो होआखै मालाय मा जानो, बम गावनो होआखै मालाय मा जानो? जोंखौ मा हमथाना लाखिनो हागोन नामा सोरबा? मालाय हनै बयफ्रेन्ड दंना दं, जोंथि माथि गस्ला गाननानै बेसे समायना रमायना देलायनानै बेसे समायना नुदो। आंहा दुखुथिया जिउ, मा खालामबावनो, बयफ्रेन्डबो गैजाया, गस्ला गोदानबो गैजाया। आयै, मासे दुखुथिया खाफाल आंनि खाफाला। बयफ्रेन्ड सासेथ' हरदो आंनोबो, गोदान गोदान गस्ला मोनगाननायनि आंबो। मालाय जराफोरखौ नुब्ला आं सिंगोल मानसिया बिखाया बिराद दुखु नाङोलै सनाफोर, बिराद दुखु नाङो। खाफालानो गाज्रि आंना, खाफालानो गब्लंसो। बयफ्रेन्ड सासे गैजा रोङा, रावबो गोसोथोआ आंखौ। बाब्रे बा, बहाय लोंसोना फैसोनानै इसिबांबा बयफ्रेन्डनि दुखु जाफैखोहाय? महा लोंसोना फैनाय नोंसोरलाय? मानसियाबो लोंनानै फैनायजों जाबजों, मेंनायजों जाबजों मानसियानो हनै थो थोसो मावबाय थाबाय। मारै जाखो नोंना? गोजांनायजोंसो जाखो ना माखो? नङा, स्कुटिखौ मा आंसो सालायखादों। बेलाय गेजेरावसो जिरायखादों माथो। बेखौ आं सालायफैयाखै, बारा मोजां रोङिखाय आंसो सालायना लाबोदों। आरो बेलाय बहा गोजांगोन? साथाम आहाम गाखोनायनि खोथा, गेजेरावसोबाव बेबो। जुमायखौबो बारा लोंखायाखै माथो, कापसेल'सो लोंदों बेयो बियारखौसो। औ, बियारा गोजांनायजोंसो रोहो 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 खामग्लिबोजोबोनो, लासै लासैसो दिमि दिमिसो गाखोबोयोनो फेनाया बेना। दा बेथ' दहायनो लोंबोबायना, गारि सायाव बेनाबो लासै लासै दिमि दिमि गाखोबोबाय थाबाय आरो ओंखायनो दाबाव फैनानै फेफैबाय। मानसियावनो मावलुंलाबायबाय थाबायसो माबा। ओइ दुलुर, फैदो, जोंहा बम गावनोसै। जों हले बम लाबोआखै दे। आरे बमा जोंनाव दंखायोब्रा। आं नोंसोरखौ जोंनाव ओरैनो बेरायथावथाव बम गावनोसो लिंहरखादोंना। दालाय चक्लेट बम बायदिसिनाफोरखौ सावनो मोनखाया, ओरैनो फुलझरि, चक्र, थालिर बिफां बायदिसिनाफोरखौ सावनोसैब्रा। ओमफ्राय जोंनि न'नि साजायनायखौ माबादि नुदों हा लोगोफोर? बिराद मोजां साजायखादों दे। बे साजायनायनि आइडियाखौ सोर होनाय हा? नोंनि बयफ्रेन्डआ होदोंना? नोंनि बयफ्रेन्डआ नङाहाय मा, आंनि फंबायजों आंजोंसो साजायदो। देहाय, रायलायबाय थाबा गोबाव जायो। सावनोसै लोगो, माहा दङ बमफोरालाय? गोथां सावलाबायनानै थांसै। औहाय मा, नोंसोरखौनो नेनानै जि गोबाव जाबाय। एसे गोबाव खालामो दा नोंसोरबो। बे सावलाबायनोसै, मा मा दङ लायदो थां हायना। र' होमबा आं लायनि, ओमफ्राय नोंसोर थाथ' दे। ओइ दाउस्रि देलाय, नोङो बेसे गोबाव जाफैखोबाव फैनायालाय? आयु फाग्लिफोर, आं जि गोबाव जाफैबाय बाहाय। आङो मथा मथि आधा घन्टासो जाबाय खोमा। हायनाजोंसो रायलायबाय थादों आङो, सुखु दुखुनि खोथा रायलायबाय, गोसोनि खोथा रायलायबाय, एसे गोसोआ स्रां मोनग्रोथारबाय आङो। गावस्रा जि गोबाव खालामबोथारबाय आरोना। ओइ दाउस्रि देलाय, आंनो सासे बयफ्रेन्ड नागिरनानै होलाय। आयु फाग्लि, आं बहा मोनगोन? बहा मोनो नागिरना हरदोब्रा सासे। सिंगेल मानसि, बिराद दुखु नाङो नोंसोरबायदि जरा जरा मानसिफोरखौ नुबोला। आगै, बेखौ बेयाव दोननानै थांजोबदो दे नोङो। आयु फाग्लि, इसां बुरजा बम मानो लाबोलाबायखो? इसां गिदिर गिदिर बमाबो सावनांगौ बाल, सावजोबथारनांगौ गासिबो। फ्रियावनो मोननाय, सावजोबना थांगोन आङो गासिखौबो। आइनिया मालाय मालदारलै, सिन्था गैया। औलै, सिन्था गैया, गावसोर बायदि माहाजोन सानाखै बे आंखौ। आब' आं थांसै दे। औ, थांनो थाङाखै, थां दे। सावदो लोगोफोर। ओमफ्राय मा माखौ सावो नि बेयाव गासिबो दंजोबो। सोर सोर मा माखौ सावो सावदो। ओमफ्राय दिवालीनि एसे रंजानोसै। जोंनाव ओंखाम जानानै थांदो दे दिनै गासिबो। आयु फाग्लि, मा ओंखाम जागुलायनांगौ जाखो? जायो जायो, आं जायो। हायना मा ओंख्रि संदों हा? हायना जाना थांगोन आङो दिनै गोथावैनो। आयु फाग्लिया लाजिथाराबा माबा जानो जानो सोंलायलांबाय। हा माखौथ' लाजिनांगौ जाखो? जागोनखौ जागोन होनना माबाहाय दुलुर। जोंहा बाबाया दहाय दिनै दिवालीयाव बोरमा बेदर, बोरमा मेन्दा जानांगौ होननायखाय बोरमा मेन्दा लाबोदो, सेरसे लाबोखादो। बेखौनो ज' जाना थांदो आरोना। जागोन जागोन, गासिबो जाजोबो, रावबो जाया गैया बाहाय। ओरैनि सायावल' जाया जाया बुंफायोमोन बा स्लेब स्लेब आसि सोला सोला जाजोबो बिसोरो। जायो जायो हायना, आं जागोन मालिया जायाबाबो। दे दे, बमा गावलाबाय थानोसै, आं बेखौ गावग्रोथारनोसै। देहाय मा, बयबो गावलायदो। दे।